जेब्ला 2019 आवहाय जेब्ला इसोरा आंजों जे गावनि बोसोननि दुआरै जेब्ला आंजों रायज्लायदों हालेलुया प्रेज द लर्ड गिबिसिनथाराव आङो बे फाइसखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो बे फाइसखौ जोबनो गैयै हामबाय होनो आङो नोंथांमोनाव मोनसे कुइसनखौ आङो सोंनो सानदों दिनै नोंथाङा नोंथांनि लाइफआव सोरखौ इम्परटेन्टसिन दोनसिनो दिनै नोंथाङा नोंथांनि जे लाइफआव सोरखौ सिगाङाव दोनसिनो आंनि आंगो लोगोफोर नाय आंनि आंगो लोगोफोर जानो हागौ दिनै नोंथाङा गोबांथार नोंथांनि खामानिफोरखौ सिगाङाव दोनदों जानो हागौ दिनै नोंथाङा नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा सिगाङाव दोनदों जानो हागौ दिनै नोंथाङा नोंथांनि जे गेमफोरखौ नोंथाङा सिगाङाव दोनदों जानो हागौ दिनै नोंथाङा नोंथांनि मबाइलफोरखौ नोंथाङा सिगाङाव दोनदों जानो हागौ बेबायदिनो आंबो जे इयुथ जानायखाय जे उन्दै जानायखाय आंबो बेफोरबायदिमोन जे आंनि मबाइलफोरखौ आङो सिगाङाव दोनोमोन आंनि जे सोरनो फन हरगोन आङो गोख्रैनो आङो फनफोरखौ आङो थिखोगोन आंनि जानायखौ आङो सिगाङाव दोननानै आंनि लेखा फरायनायखौ आङो सिगाङाव दोननानै आंनि जे खामानि मावलांनांगौखौ आङो सिगाङाव दोननानै आंनि मबाइल फनफोरखौ आङो सिगाङाव दोननानै आंनि गासैबो जे मावनायखौ आङो सिगाङाव दोननानै आंबो बेबायदिमोन आंनि आंगो लोगोफोर नाय दिनै जोङो गासैबो स्पेशली इयुथ्सफ्रा दिनै जोङो गोबांथार बेफोरबायदिनो जोङो मबाइलफोरखौ जोङो सिगाङाव दोनो जोङो माबा मोनसे मावैनि सिगां जोङो मबाइलखौसो जोङो सिगां गोसोखाङो दिनै जोङो सानो आयौ दिनै मबाइला गैयाब्ला आंबो गैया बे संसारावहाय दिनै नोंथाङा बेफोरबायदि सानदों जानो हागौ जे मबाइला दिनैहाय माबा मोनसे जायोब्लानो आंबो बे संसाराव आङो थानाय नङा होननानै दिनै नोंथाङा नोंथांनि जे गेमफोर गेलेनायाव नोंथाङा गोबांथार बेफोरबायदिनो टाइमखौनो इसोरनो होनो हायाखै जानो हागौ बेबायदिनो आंबो बेबायदिमोन आंनि आंगो लोगोफोर नाथाय जेब्ला इसोरा आंजों रायज्लायदों गावनि बोसोननि दुआरैहाय फै जोङो बे बोसोनखौ दिनै जोङो नायनि इसोरा जोंजोंहाय मा रायज्लायनो नागिरदों आंनि आंगो लोगोफोर जोङो नायनि गस्पेल अफ माथिउ चैप्टर 6 verse 33 नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन जिसुनि मुङै जाथों आमेन दिनै नोंथाङा दायो साननानै नायदो जानो हागौ नोंथाङा नोंथांनि सैमाफोरखौसो नोंथाङा सिगाङाव दोनदों जानो हागौ नोंथाङा नोंथांनि जे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौसो नोंथाङा सिगाङाव दोनदों जानो हागौ नोंथाङा नोंथांनि जे फेमिलिखौसो नोंथाङा सिगाङाव दोनदों आंनि आंगो लोगोफोर इसोरनि बोसोना बुंदों जोङो इसोरखौ जोङो सिगाङाव दोनगोन अब्ला गासैबो नोंथाङा मोनदेरगोन होननानै बुंदों नाय इसोरा बेसेबां जोंखौ अनो नाथाय जोङो इसोरखौ जोङो सिगाङाव जोङो दोननो हाया जोङो दोननो रोङा आंनि आंगो लोगोफोर जेब्ला इसोरा आंजों बे बोसोननि दुआरै जेब्ला इसोरा आंजों रायज्लायदों बे समावहाय आङो इसोरखौ बुंबाय इसोर आङो दिनैनिफ्राय आङो नोंनि मुंखौ आङो सिगाङाव दोननोसै होननानै नाथाय आंनि आंगो लोगोफोर जोंखौ सैताना बेसेबां जोंखौ आनजाद लायो जेब्ला जोङो इसोरखौ जोङो सिगाङाव दोननो सानो अब्ला गोबांथार जोंनावहाय प्रब्लेमसा फैयो आंनि आंगो लोगोफोर बेबायदिनो आङो सेस्था खालामदों जे आङो सोरनिबाफोर फनफोर फैयोब्लाबो आंनि बिमानि फन फैयोब्लाबो आंनि बिफानि फन फैयोब्लाबो आङो आर्जेन्टनि आङो थिखोलिया आङो इसोर आङो नोंनियाव बिग्रोनानैसो आङो नोंजों रायज्लायग्रोनानैसो आङो आंनि बे बिमा आरो बिफाजों आङो रायज्लायगोन इसोर आङो नोंजों आङो फार्स्ट रायज्लायगोन होननानै आङो इसोरनियाव जेब्ला आङो प्रमिस खालामो आंनि आंगो लोगोफोर गोबांथार बेफोरबायदिनो हागोन हाया जादोंमोन आंनि आंगो लोगोफोर बेबायदिनो दाखालिनि सप्तायावहाय जेब्ला आंनि बिमाया फुंजामुथिनि जेब्ला आंनो फन खालामो बे समावहाय आङो सानबाय मानो आंनि आइयालाय मानोथो एथ'राब फुङावलाय आंनो फन हरखो होननानै आङो सानबाय मानो एथ'राब आर्जेन्टनि फन हरबाय थाखो आंनोलाय बिदि साननानै जेब्ला आङो सिखारो जेब्ला आङो मबाइलखौ आङो जे रिं जानाय आङो खोनाबाय आङो जेब्ला सिखारो बे समावहाय आंनि बिमानि कलखौ आङो नुबाय आङो आंनि बिमानि फनखौ आङो सिगाङाव दोनना लाबिनो आंनि बिमानि फनखौ जे फन रिंनायखौ आङो पिक खालामा लाबिनो आङो इसोरजों आङो रायज्लायबाय इसोर नोङो आंनो बे फुंनि समखौ नोङो आंनो होबाय जे नोङो आंजों नोङो लोगोसे थाबाय मोनाबिलिनि समाव
इसोर नोङो आं जे दायो आङो पिक खालामालाबिनो आङो इसोरजों आङो रायज्लायबाय आङो इसोरखौ हामबाय बे फुंनि समावहाय इसोर आंजोंहाय लोगोसे थानायनि थाखाय आरो आंनि बिमानि थाखाय आङो आरज खालामबाय इसोर दायो आंनि बिमाया फन हरदों फुंजामुथिनि मानि थाखाय फन हरदों आङो मोनथिया नोङो मोनथिगौ नोङो आंनि बिमाखौ नोङो दांदो नोङो जोंनि आइनि गासैबो बेरामफोर जानांगौ दङब्ला नोङो दांदो आफा इसोर होननानै आङो जेब्ला इसोरनियाव आङो आरज खालामो बे समावहाय आङो आरज खालामखांनायनि उनाव जेब्ला आङो आंनि आइनो आङो फन खालामफिनो जोंनि आइया बुंबाय नानि आङो नै थाबायनोनो हाले आङो सोंबाय आयै नोङो माहाय दङ होननानै जोंनि आइया बुंबाय आङो दायो नै बारिनि बागान बारियावसो दङ आङो थाबायनोनो हाले आंनि सिङानो खहे जाबाय होननानै आंनि आइया आंनोहाय बेबायदि फन रायज्लायनायावहाय आंनो खोन्थाहरबाय जेब्ला आंनि आइया बेबायदि बुङो आङो मोनसे बाइबेल वर्ड्सखौ आङो गोसोखांबाय इसोरा जे बुंदोंमोन जे नोङो आंखौ हनार खालाम आङो नोंखौ हनार खालामगोन होननानै आंनि आंगो लोगोफोर बे समावहाय आङो जेब्ला आङो आंनि आइखौ आङो बुङो जे नोङो जेबो सिन्था खालामनो नाङा नोङो आरज खालाम नोङो बे समाव आङो आइनियाव आङो सोंबाय मा नोङो इसोरनियाव आरज खालामदोंना खालामाखै होननानै बे समाव जोंनि आइया बुंबाय आङो दहायनिफ्रायनो आङो आरज खालामगासिनो दङ जाजेननायनिफ्रायनो जे खहे जाजेननायनिफ्रायनो आङो इसोरनियाव आरज खालामगासिनो दङ होननानै बुंहरबाय आङो आंनि आइखौ बुंबाय नोङो जेबो सिन्था खालामनो नाङा नाय दिनै नोंखौहाय रावबो बे संसारावहाय रावबो नुवाखैब्लाबो इसोरा नोंखौ नुगासिनो दङ होननानै आङो बुंबाय बे समावहाय सिं सानायजोंनो बियो रायज्लायनोबो हायाखिसै खहे जानानै थाबाय सिदा जानो हायाखिसै बे समाव जोङो जेब्ला जोंनि आइजों आंजों जेब्ला जोङो आरज खालामो बे समावहाय इसोरा जोंनि आइखौ दांबाय आंनि आंगो लोगोफोर नाय इसोरा बेसेबां अनो इसोरनि जे बुंनायखौ नोंथाङा मावगोन बेबायदिनो इसोरा नोंथांनि खामानिखौबो गुबुन जायगाब्लाबो इसोरा नोंथांनि खामानिखौ मावगोन आंनि आंगो लोगोफोर नाय आंनि आइया बेसेबांबा गोजानाव थायो आरो आङो बेसेबांबा गोजानाव थायो नाथाय इसोरा जों सानैखौबो नुयो जों बयखौबो इसोरा नुयो आंनि आंगो लोगोफोर नाय इसोरा बेसेबांबा गेदेर इसोर जेब्ला जोङो आरज खालामखांनायनि उनावनो जे सिङा सिदा जानो हमबाय आंनि आंगो लोगोफोर बे समाव जोंनि आइया बुंबाय नानि आङो मोजाङाव फैबाय एसे सागाबाय आङो सिदा गसंनो हाबाय नाय इसोरा बेसेबां जोंखौ अनो जेब्ला जोङो इसोरखौहाय जोङो सिगाङाव दोनो अब्ला नोंथारगौयैनो इसोरा जोंनो माबा मोनसे लस जानांगौ दङब्लाबो इसोरा जोंनो होदेरो आंनि आंगो लोगोफोर बेबायदिनो आंनि आइया बेफोरबायदि सिंफोरखौहाय जानानै बियो थाबायनो हानाय नङामोन नाथाय आंनि आंगो लोगोफोर दिनै आङो इसोरखौ आङो सिगाङाव आङो दोनामोनब्ला दिनै आङो इसोरनि मुङाव आङो गाबज्रियामोनब्ला आङो बिमानि आंनि आइनि फनखौल' आङो थिखोनानै मा जादों दे बिदि होनोमोनब्ला नाय मा जागौमोन इसोरा बुंदों जायफोरा आंनि मुंखौ सिगाङाव दोनगोन आङो बिसोरनो होदेरगोन होननानै नोंथारगौयैनो इसोरा आङो माबा मोनसे लस जानांगौ दङमोनब्लाबो इसोरा आंनो होबाय आंनि आंगो लोगोफोर नाय बेसेबां अनसुला इसोर जोंखौ बयखौबो इसोरा अनो नोंथारगौयैनो नोंथांखौबो इसोरा अनो नोंथाङा सानाङा जे आङो दायो खामानि मावनोसो फैदों बेसेबांबा गोजान जायगायाव माब्रै आङो आंनि बिमाखौ आङो नायगोन होननानै नोंथाङा सानदों जानो हागौ नाथाय आंनि आंगो लोगोफोर दिनै नोंथाङा गोजानब्लाबो इसोरा नोंथांनि बिमा आरो बिफाखौ गासैबो नोंथांनि फिसाफोरखौ इसोरा नुयो आंनि आंगो लोगोफोर खालि इसोराल' गासैखौबो मिराकेल खालामनो हाग्रा आंनि आंगो लोगोफोर बेबायदिनो दिनै आङो इसोरखौ आङो सिगाङाव दोनामोनब्ला आं जानो हागौ माबा मोनसे जोंनि आइनायावहाय जागौमोन आंनि आंगो लोगोफोर नोंथाङाबो इसोरखौ नोंथाङा सिगाङाव दोनदो इसोरनियाव प्रमिस खालामदो इसोरखौ बुंदो इसोर आङो दिनैनिफ्राय आङो नोंनिनो मुंखौ आङो फार्स्टआव दोनगोन आङो बे संसारनि मानसिखौ आङो फार्स्टआव दोनलिया आङो बे बेसेबां आङो मबाइलखौ आङो फार्स्टआव दोनगासिनो दङ आङो दिनैनिफ्राय आङो दोनलिया होननानै नोंथाङा बुंदो आंनि आंगो लोगोफोर नोंथारगौयैनो नोंथांनि गासैबो नांगौमानि नोंथांनि गासैबो जे गोमानांगौब्लाबो इसोरा नोंथांनो होफिनगोन आंनि आंगो लोगोफोर जेरै इसोरा बुंदों नोङो आंनि खामानिखौ नोङो मावदो आङो नोंनि खामानिखौ मावगोन नोंथारगौयैनो दिनै नोंथांनि खामानिखौ इसोरा मावगोन आङो नोंथांमोननो मोनसे सर्ट जे
testimony-खौ आङो बुंनो सानदों दाखालहाय जे आंनि कलेज टीचारा जे आंनोहाय होमवर्क हरदोंमोन जों बयनोबो गोबांथार होमवर्कफोर हरदों नाथाय आङो होमवर्कफोर लिरनो सानदोंमोन नाथाय बे समावहाय मोनसे प्रेयार रिक्वेस्ट आंनियाव फैदों बे समाव जेब्ला आरज खालामनानै जेब्ला इसोरनि बोसोनखौ बुङै बेबायदिनो आङो आंनि लेखा फरायनायखौ आङो बावनानै आङो आरज खालामनानैहाय आङो जेब्ला आङो बेबायदिनो हरनि सम जानायखाय आङो उन्दुबाय आरो फुंनि समावबो आङो जेबो आङो लेखाखौनो आङो दाङालाबिनो आङो अखानायै फुङाव कलेजाव थाङैनि सिगां जेब्ला आङो WhatsApp-खौ आङो बेखेवनानै नायो बेयावहाय आङो नुबाय जे मास्टारा बुंदों जे वार्निं होदों नोंसोरो दिनैनो साबमिटखौ खालामनांगौ होननानै बे समाव बेबायदि मास्टारनि जे वार्निं होनायखौ आङो नुयो बे समावहाय आङो सानबाय जे इसोरा जे बुंदोंमोन जे नोङो आंनि खामानिखौ माव आङो नोंनि खामानिखौ मावगोन होननानै इसोरा बुंदों बेखौ आङो फोथायनायजों आङो जेब्ला आङो कलेजाव सहैयो बे समाव आङो जास्ट आङो मोनसेल' एन्सारखौ आङो लिरदों मोनसेल' एन्सारखौ आङो लिरबाय आरो आंनो मोनथिया आङो बे एन्सारखौ आङो लिरदों होननानैहाय बेबायदि आङो मोनसे एन्सारखौ आङो मा गोसो जानानै आंनो मोनथिया आङो बेखौ लिरनानै आङो दोनबाय जेबो आङो सिन्थायानो जायाखिसै आंनि इसोर दङ इसोरानो आंखौ हेफाजाब खालामगोन होननानै आङो बिश्वास खालामनानै आङो इसोरखौ आङो सिगाङाव दोनबाय आंनि आंगो लोगोफोर बे समाव जेब्ला मास्टारा फैनानै बुंबाय ओइ सोर होमवर्कखौ लिराखै सोर कमप्लिट खालामाखै बयबो बायहेरायाव थांजोबदो होननानै बुंबाय बे समावहाय आंनि माखासे लोगोफोर लिरनाय लोगोफ्रा आंखौहाय नायहाबनो हमबाय आंखौहाय बुंबाय ओइ निजु नोङोथ' लिराखै नोंबो बायहेरायाव थांनांसिगौ होननानै बुंबाय नाथाय आंनि आंगो लोगोफोर आंनि मास्टारा बेफोरबायदिनो बुंनानैहाय जायफोरा लिरदों जिरायनो हागोन जायफ्रा लिराखै गसंदो आरो उनथिङै थांजोबदो होननानै बुंबाय बे समाव आङो उनथिङै थाङैनि सिगांनो आंनि मास्टारा बुंबाय जायफोरा मोनसे एन्सारखौ लिरदों नोंसोरो जिरायनो हागोन आरो सिगांथिङै फैनानै जिरायफैदो होननानै बुंबाय नाय इसोरनि अननाया बेसे गेदेर आङो खालि मोनसेल' एन्सारखौ आङो लिरदों बेबो आङो न'आव आङो लिराखै आङो कलेजाव थांग्रोम आङो मोनसेल' आङो लिरदोंमोन बे समावहाय आंनि लोगोफ्रा आंखौहाय नायहाबबाय बियो माबोरै जाथावथाव बियो मोनसेल' लिरदों आरो मास्टारा बुंबाय जे जायफोरा मोनसे एन्सार लिरदों बिसोरो जिरायदो आरो सिगाङाव फै होननानै बुंबाय आंनि आंगो लोगोफोर बेसेबां मोजां लेखा फरायग्राफोर दङ आंनि लोगोफोर नाथाय बिसोरो उनथिङै थांनानै बिसोरो जिरायहैबाय आङो बे समाव आङो सानबाय आङो दिनैहाय आङो इसोरनि खामानिखौ आङो मावनायमोनब्ला आङो जानो हागौ आंबो उनथिङै आंबो गसंहैनांगौमोन दिनै बे संसारनि मानसिया जोंखौ लाजि फोनांनो साननो हागौ नाथाय इसोरा माब्लाबाबो जोंखौ लाजि फोनाङा जेब्ला जोङो इसोरनि खामानिखौ जोङो मावगोन नोंथारगौनि इसोरा नोंथां आरो आंनि खामानिखौ मावगोन आङो बे गुसुंथार जे टेस्टिमनिखौ आङो नोंथांमोननो बेखौनो बुंबाय नाय आंनि आंगो लोगोफोर दिनै आङो इसोरखौ आङो सिगाङाव दोनामोनब्ला आंनि बिमाया बियो मोजां जानाय नङामोन दिनै आङो इसोरखौ सिगाङाव दोनामोनब्ला आंनि मास्टारा आंखौ मोनसेल' एन्सार लिरब्लाबो बियो सिगाङावहाय दोनहरनाय नङामोन आंनि आंगो लोगोफोर नोंथारगौयैनो दिनै इसोरा नोंथांनि लाइफआवबो मा मोनसे मिराकलखौ नोंथांनि सायावबो मावगोन आंनि आंगो लोगोफोर बिश्वास खालामदो मानोना जोंनि इसोरा जों बयखौबो अनग्रा इसोर आरो आङो नोंथांमोननो बेखौनो बुंबावनो सानदों जे दिनै बेसेबांबा इमारजेन्सि जे कलफोर फैयोब्लाबो फार्स्ट नोंथाङा सिखारैनि सिगां नोंथाङा फनखौ दाङालाबिनो इसोरनियाव आरज खालामदो जे उन्दुयैनि सिगां आरज खालामदो जे बबेबा जायगायाव थाङैनि सिगां आरज खालामदो नोंथारगौयैनो नोंथांनि माबाफोर जानांगौ दङब्लाबो इसोरा नोंथांखौ फाहामगोन दिनै गोबांथार मानसिफ्रा एक्सिडेन्ट जानानै थैगासिनो दङ बेफोर गासैबो मानि थाखाय गासैबो सयताननि आनजाद आंनि आंगो लोगोफोर बेफोर गासैबो आनजादनिफ्राय नोंथाङा बासायजानो सानदोंब्ला इसोरखौ फार्स्टआव दोननानै इसोरनियाव आरज खालामनानै बाइकफोर सालायनांगौब्लाबो मा मोनसे इउज खालामनांगौब्लाबो इसोरनियाव बिदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय गासैबो इसोरखौ सिगाङाव दोनदो मे गड ब्लेस इउ अल